हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै फेरेंगा बसुमतारीनि सायाव रायलायगोन एबा दाउ गोसोमनि सायाव रायलायगोन रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन दिनैनि दिनाव फेरेंगा नोंथां नोङो सासे जोलैनि आंगार नोङो मोसौसो नोङो जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव बेफोरबायदि ब्लाडशेड खालामनाया बेयो दुखुनांथाव नोंखौ दिनै बर'नि जाम्बि जाम्बाफ्रा नोंखौ सापर्ट खालामदों परिबर्तन नांगौ होननानै दिनैनि दिनाव नोंखौ सापर्ट खालामनानै दिनै बिटिसिनि इएम खालामदों नाथाय दिनै नोंनो सोर होखो बेफोरबायदि पावारखौ फेरेंगा नोङो मानसि बुनो एबा मानसि बुख्रुबनो एबा मानसि बुथारनो जोंनि गेजेराव ब्लाडशेडखौ जोङो मालाबाबो जोङो लाबोला जोंनि गेजेराव ब्लाडशेडखौ जोङो मोजां मोना होननानै नोङो बुंदोंमोन दिनैनि दिनाव मानोथो आफ्टार पिस एकर्ड बिटिआर एकर्ड जाखांनानै मानि ब्लाडशेड फेरेंगा नोंथां नोङो दिनै लाजिनांगौ नोङो सासे जोलैनि हांगार नोङो सासे मोसौ नोंनाव सासे बर'नि सेन्टिमेन्ट बर'नि ब्लाड दङमोनब्ला नोङो अनाखाना दिनै बर' फिसाखौ मानो बिदि बुख्रुबखो नोङो मानो जेबो बुंनो हाया दिनै नोङो सासे अल बिटिसिनि सासे स्ट्रं फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जालायनानै दिनै नोङो मानो जोंनि बर' फिसाखौ बेफोरबायदि अना खाना बुख्रुबजोबखो नोङो बिखुं गंसे बुख्रुबदों आखाइ उखाइ बुख्रुबजोबदों दिनैनि दिनाव लाजिनांगौ फेरेंगा बुजिबाय लाजिनांगौ नोङो दिनै फेरेंगा नोङो सासे जोलैनि हांगार नोङो बुजिबाय जोंनि बर' हारिनि जेसेबां जाम्बा जाम्बि दङ बेफोरखौ नोंसोरो थगाय थसि पलिटिक्स खालामनानै दिनै पावाराव फैनानै नोंसोरो दिनै मानसि बुख्रुबनोसो दिनै बिटिसिनि इएम जादों नामा हो परिबर्तना बेनो दिस इज दा इउर परिबर्तन ना फेरेंगा नोंथां दाउ गोसोम नोंनि जेरै गोसोआबो गोसोम जेरै दाउआ फेरेंगाया गोसोम नोंनि गोसोआबो बेबायदिनो गोसोम नोङो हाग्रायाव थाग्राखाय माने वाइल्ड बिहेभियार नोङो देखायबाय थागासिनो दङ दिनैनि दिनाव जाबाव नोङो जाबाव आफ्टार 3 इयार्सनि उनाव नोङो जाबाव बिटिसिनि इएम जाबाव लाजि गैयि नोंहा गैला आरो 0-0 गुन्दै गैला दिनैनि दिनाव लाजिनांगौ फेरेंगा नोङो बुजिबाय बर' हारिखौ नोंसोर आफ्टार पिस एकर्ड बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जोंनि बर' हारिखौ हेरेसमेन्ट होदों एक्सप्लयटेसन खालामदों डमिनेटिं खालामदों दिनैनि दिनाव बुग्लुं बुसि खालामदों सोरखौबा बिखुं बुख्रुबनाय खर' बुख्रुबनाय आथिं बुख्रुबनाय नाथाय दिनैनि दिनाव आफ्टार पिस एकर्ड बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव ब्लाडशेडखौ जोङो मानो नुनो मोनबावखो दिनैनि दिनाव बुंदोंमोन बिटिआर एकर्ड जानानै जोंनाव पिस एकर्ड जाबाय जोंनि बिटिसिआव एबा बिटिआरआव गोजोननाय फैबाय होननानै बुंदों पिस एन्ड हारमनि ट्रेनकुइलिटि फैबाय होननानै बुंदोंमोन मारैहाय बुंनो हाखो नोङो हाउ इउ केन एबल टु से डेट फेरेंगा जोंनाव बिटिसिआव माने बिटिआरआव गोजोननाय फैबाय शान्ति फैबाय होनना मारै बुंनो हाखो जुदि शान्ति फैदोंब्ला दिनैनि दिनाव मानोथो जोंनि बर' फिसाफोरखौ मानो बुख्रुबगासिनो दङ हो हायोबा जोंनि बर' फिसाफोरनो बेसेबां हायो सरकाराव फैबाय रायजो राजानि मोजां मावनो ओंखारदों परिबर्तननि खामानि मावनो ओंखारदों दिनैनि दिनाव जोंनि बर'नि जाम्बि जाम्बाफोरनो राननानै होजोब जाहोजोब लोंहोजोब बुजिबाय अब्ला नोङो बिटिसिनि इएम जानो नोंहा चान्स दंबावो जुदि नोङो बेफोरबायदि मानसि बुबाय थायोब्ला बिटिसि डिपार्टमेन्टनि नोङो सासे इएम जानानै जुदि जोंनि बर' रायजो राजाफोर बेफोरबायदि अनागारियै जुदि बुख्रुबबाय थायोब्ला नोंहा आरो जिबनाव गैला दिस इज दा इउर लास्ट चान्स फेरेंगा नोंथां दाउ गोसोम लाजिनांगौ दिनैनि दिनाव नोंनि बेफोरबायदि अगेन आखु जोंनि ब्रुटेलिटि नोंनि जि आखु एबा केरेक्टारिस्टिक्स जोङो बेखौ नेभार वी केन नट एक्सेप्ट इट एनि मोर इन आवर बिटिसि बुजिबाय फेरेंगा नोंथां दाउ गोसोम नोंहा गुन्दै गैला दिनैनि दिनाव बर' हारिखौ दिनै बिटिआर एकर्ड खालामखांनानै नोंसोरनो बुग्लुं बुसि खालामदों दिनै पिस एकर्ड खालामदों होनना बुंदों बाट देयर इज नो पिस There is no peace and harmony among us. Till now, there is no peace. फेरेंगा नोंथां बुजिबाय नोंसिनि थाखा फैसा लाबा लाबनि थाखायल' दिनै पिस दं बाट जोंनि पाब्लिकनि थाखाय बाव जेबो पिस गैया जेबो ट्रेनकुइलिटि गैया सोबख'दों नासयदों डमिनेटिं खालामदों नोङो सासे वाइल्ड बिहेभियार नोङो सासे नोङो हाग्रानि जुनादसो नोङो बुजिबाय फेरेंगा लाजिनांगौ दिनै जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि ब्लाडशेड जानायखौ जोङो मालाबाबो गनायनो हाया होननानै नोङो बुंदोंमोन दिनै नोंनि मेगनावनो नुबाय नोङो मानो थाखाय ब्लाडशेड जाबाय थाबावो फेरेंगा लाजिनो रोङै मोसौ खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव फेरेंगा बसुमतारी दाउ गोसोम नोंखौ जोंनि बर'नि जाम्बि जाम्बा एबा जेसेबां अल बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामनानै माने देरहादोंमोन वी वान्ट पिस एन्ड हारमनि एमं आस होननानै बुंदोंमोन बाट देयर इज नो पिस जेबो गैया नोंखौ जोंनि बर'नि जाम्बि जाम्बाफ्रा सापर्ट खालामनानै परिबर्तन वी वान्ट परिबर्तन होननानै बुंदोंमोन बाट परिबर्तन नांगौ होननानै दिनै नोंथाङा देरहाबाय सापर्ट खालामनानै जाम्बि जाम्बाफ्रा देरहाबाय नाथाय दिनैनि दिनाव सरकाराव फैनाय लोगो लोगो नोङो पाब्लिकखौ बुख्रुबनोसो नोंहा दिनै पावार मोनदों रायजो राजाफोरखौ माने सोबख'नानै जानो बुख्रुबनो ब्लाडशेड खालामनो बेफोरबायदिसो नोंहा दिनैनि दिनाव चान्स मोनदों अपरचुनिटिस मोनदों ना दिनैनि दिनाव लाजिनांगौ बेफोरबायदि जोंनि बर'नि गेजेराव ब्लाडशेडखौ जोङो आरो खालामला जोंनि बिटिआर एकर्ड जाबाय दिनाव ब्लाडशेड जानाय नंला मानाय नंला बेफोरबायदि एभ्रिथिं एटसेट्रा नोंथाङा बुंदोंमोन आफ्टार पिस एकर्ड
बर'नि जि सान्थि सुक्ति गोरोबथा जाखांनायनि उनाव नोंथाङा बेफोरबायदि पाब्लिक प्लेसाव बुंदोंमोन बाट दिनैफोरो व्हाट इज युवर परिबर्तन दिनैनि दिनाव सोबखावगासिनो दङ जोंनि बर' हारिखौ दिनै इउपिपिएल सरकारा बुग्लुं बुसि खालामनानै जोंनि ससाइटियाव गावजों गावनो माने गुलाय गुजाय कनस्पाइरेसि कनफ्लिक्टिं बुस्थुखौ लाबोगासिनो दङ जोंनि गेजेराव सोबखगासिनो दङ दिनै इउपिपिएल सरकारा जाय दिननिफ्राय इउपिपिएल सरकार फैदों जोंनि बिटिसिआव अल बिटिसिआव गोजोननाय गैया मानो व्हाय फेरेंगा दिनैनि दिनाव जुदि नोंथाङा जोंनि बर' हारिनि जौगानाय आरो थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला मोजाङै माव जुदि नोंथाङा मोजाङै जुदि बिटिसिनि इएम जाबाय थानो गोसो दङब्ला रायजो राजाफोरनो अननाय हो काइन्डनेस बुस्थुखौ हो दिनैनि दिनाव नोंनि जि माने नंखाय गोसो अनागारिनि दिनै मानसिफोरखौ वाइल्ड बिहेभियार देखायनानै दिनै बुख्रुबनाय फेरेंगा नोंथां इउ आर ए भेरि savage and devastating EM of BTC. I never thought like that. आं नोंखौ मालाबाबो बिदि सानाखैमोन फेरेंगा नोंथां आङो नोंखौ मोजां जोंनि बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि परिबर्तननि खामानि मावगोन होननानै सानदोंमोन but today I really hate you because you are a devastating EM of BTC बुजिबाय